खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 नभेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे गोदान खामानि मावनो गोसोआ थुलुंगाखांगोन, दलरै थानो गोसो जानाय नङा। वृष राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा फैगोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। गोबाव समनि जेंनाफ्रा जोबस्रांलांगोन, नखराव सुखु गोजोनै थानो हागोन। कर्कट राशि। नोंथांनि साननाय बादि मोनसेबो खामानिया जाफुंनाय नङा, जेरावबो हेंथा फैगोन। सिंह राशि। खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन, गोदान मिजिं लाना आगान सुरलांगोन। कन्या राशि। गावनि दुगायावनो गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, बयजोंबो रायखुमा जागोन। तुला राशि। हरखाब जेंनायाव गोग्लैनो हागौ, गोबां दुखु जारला सहायनांगोन। वृश्चिक राशि। रांखावरि गैयिनि थाखायनो साननाय बादि जाफुंनाय नङा, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन, सोमोन्दोआ गोरा जागोन। मकर राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गाज्रि मुं गोसारगोन, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। कुम्भ राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना नायनो हानाय नङा, सुथुर सोमजिनो हागौ। मीन राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।